मैया बिनि मेसेज फैदोंमोन। मेसेजाव बियो खिन्थादों फैगौ दानाव आंनि जुलि दं, जुलियाव नों फैथार दे। आंबो बिखौ कंग्रेचुलेसन्स बुंनायसै, नाथाय आं बिनो फोरमायदों आं नोंनि जुलियाव थांनो हानाय नङा। आरो माथो बुंगौमोन आं बिखौ मोजां मोनो, नाथाय आं गोसोनि खोथाखौ बिनि सिगाङाव माब्लाबाबो फोरमायनो हायासै। आंनि सिरि थानाया आंनि राहा गैयि, आंनि मोजां मोननायखौ फोरमायनो हायैनि लोरबांथिया। आं सासे निखावरिसो, आं सासे गोरिब नखरनि, नाथाय बियो खुसि थायो। बिखौ आं अरायबो इसोरनाव आरज गाबबाय थागोन। बियो जायजों हाबा जायो, जायजों जुलि जायो, बिजों अरायबो खुसियै थाबाय थानायखौ आं अरायबो मिजिंथियो।